mahasiswa juga sama kan kampung terlangan ada kalau sahur ini tuh isi kan setelah pernah aja setelah pernah aja pindah udah boleh soleh siang जायोमोन आरोना बे हाब्राङा बेयाव नङामोन आरो बे बोहैनाय दैया बेयाव नङामोन बै हाब्रां नुहुरनायावसोमोन आरोना ओरै बै हाब्राङावसोमोन आरोना ओमफ्राय बेबो बेयाव नङामोन ओरैजाय सिद्दासोमोन ओरै सिद्दा बोहैयोमोन